नोङो आदा नार्जि बुदांखौ मिटिं खुंमारनोसै आरो मानो मिटिं खुङा मिटिं खुंगोन आंनि बिनानावखौ नोजोर होनायनि साजाखौथ' आं होखागोन नेवला नार्जि बुदांनि थाखाय सेन्देलनि माला बानायदोंना बानायाखै बानायाखै बस माखौथो नायबाय थाखो थांदो सेन्देलनि माला बानायहैदो अके बस आयो सेन्देलनि मालाबो गानहोलायनोसै आरो नोङो ओइ नोंहा नार्जि बुदांनि सायाव मानो एसेबां अननाय सोमजिदों नार्जि बुदाङा आंनि बिनानावखौ नोंनि बिबनांखौ खुदुमनो नागिरनाया एसेबांबा गिदिर बियो बेखौ ओरैनो गारगोन नामा हो दिनै आंनि बिनानावखौ नोजोर होदों गाबोन आंनि हिन्जावखौ नोजोर होगोन हो समफोर आंनि फिसाजोखौ नोजोर होगोन समफोर आंनि जानो गोनां बिहामजोखौ नोजोर होगोन नङाबा गावसो नोजोर होयो ओइ मा होनदों नों आंलाय मा होनोखाय बिफाखौ आं जेबो होननो हायाना दे मिटिं खुङो ना मायो खुंहैबानो जाबायहाय खोथाखौल' बारा गिदिर खालामनाङा बाजैयाबो मानोबा आंखौ बुजिथारा नार्जि बुदाङा जे आंखौ खुदुमनो नागिरदों बेखौ एसेबो साननाय गैया आरो बाजै आंलाय माथो होनबावनो आरो बेनिखायनो मिटिंआव थांदो दे नों जेबो होननाङा हांग्रि जा होननांगौ आं दं आरो नों औ आदा आं जेखौ बुंदों बेखौ होनफाबानो जाबाय मिटिंआव मिथिबाय गावनि बारा फंसेबो जेबो बुंनाङा नार्जि बुदां आंखौ खुदुमनो नागिरदों बेफोरबायदि बुंबानो जाबाय दिनै जुदि नार्जि बुदांखौ हगारो गाबोन साबेसे दावदैखौ खुदुमहैगोन बेनिखायनो समाजाव गुन्दा मानसिखौ ओरैनो हेगारजाया औ आदा आंलाय बेखौलाय बुंखागोन नार्जि बुदाङा आंखौ खुदुमनायखौ खुदुमदों नोंखौ खुदुमाखै आरो थेवबो खुदुमदों होननानै बुंनोसै आयो मानोसै मा नंखाय बाथ्रा बुंनो नागिरदोंलाय ओइ दावदै थांलाय नों गारियाव जिरायहैदो नोंसोरा बिमा फिसा मा जाखांबाय थायो खुदुमा गारानो मानो खुदुमदों होननानै बुंलाबायनांगौ जाखो आदा नार्जि बुदाङाथ' खुदुमाखैना खुदुमनो नागिरनाय आरो खुदुमनाय एखेयावनो गोलैयो मिथिबाय बेयो खुदुमथारसिगौमोन ना खुदुमनो मोननाय मोनबाथ' बेनिखायनो खुदुमनो नागिरनाय आरो खुदुमनाय एखेयानो दिनै आंनि बिनानाव दावदैखौ बादुलि होननानै मानसिफ्रा फसाया नार्जि बुदाङानो लाथों नङाबा गावनि फंबायनो होथों बास आंनि थांखिया बेनो जुदि मोनसेबो जेबो जाया अब्ला जुरिमाना होनांगोन मिथिबाय आरो नोंसोर मिटिंआव फैनानै जाल्ला माला गियान होफैनाङा बेनिखायनो न'आव थाबाय था थाङा माथो जोङो फैनोबो ना नोंसोर जेबो उदाया बेफोराव आफाया गावनिखौबा दोनथ'लायो आरो गावहाबादि मा खालामो औहाय माथो बुंबावनो मालायनि न'खरनि हिन्जावफोरखौबा एदावनो लाजिया दा गावनि न'खराव एसे जाहांनायखाय देहायाव नांसोदों मालायनि न'खरनि हिन्जावफोराबा एदावजानाय बुस्थु दा गावनि न'खरनिखौबा खिथुआव अर नांसोदों बेहा मिटिंआव थांलाबाय खानाङासो नोङा आबा मानो मिटिंआव थांनांगौ जाखोब्रा बाइकआबो गाज्रि जाबाय आं सानदोंमोन गुवाहाटियाव बागुरुम्बा मोसानायखौ नायनो बागुरुम्बा मोसानाय नायहैनो औलै 17 जानुवारियाव गुवाहाटियाव बागुरुम्बा मोसागोन ना 10,000 जन बर' सिख्लाफ्रा मोसागोन बेवहाय नायनो गोसो जादोंमोनलै आं फैसाबो गैयाना नोंनाव दङबा हरनो हागोन नामा आंनावलाय बहाथो फैसा थानो नोमफायाबो फैसाखौनो होआ मैगं बायनो थाइगं बायनोखौल' जेने थेने ग्रोब होयो बेनिनो दोनखुमानाय गैया नामाब्रा बे दोनखुमानाय फैसाखौबो देलायनाय बायनायावनो हरनांगौ जायो सासेनो अफ्रि रानियालाय मा देलायोब्रा देलायानो अफ्रि रानिनि खोथा बुङाखै दाउखा आबानिसो देलायबाय थाथारो मालाय खालि पाउडार सुनोल' नांगौ बिनो दाउखाया मालाबाबो दाउबो जायालै आयै हारामि दाउखा गथ'आ मा साननानै लायो बे गावखौनो मा साननानै गावखौनो गुफुर खालामनो लुगैबाय थायो आच्छा बारो थाइबानि लारु मानि हाजेव दावदै मानि हाजेव हाथाया जोख्लोब होनबायना ओइ मानि एसे खुसिलै आं मालाबाबो मिटिं खुंजाफेराखै नालाय बेनिखायनो दिनै आं एसे खुसि जादों मालाया मिटिं खुंजानो होमबा खिनो ओंखारहां हासुनो ओंखारहां गियो बेहा माबा खुसिसो जादों आं मानो खुसि जानो ओंखारदों गावनो मिथियाखै आं मानसिफोरनि मिटिंबो नुहैयाखै आरो आं मानसिफोरनि मिटिंआव मा जायो बेखौबो मिथिया दिनै आं आंनि थाखाय मिटिं लिंनो नागिरनायखाय आं गोसोखौ मोजां मोनदों दाउ छाला मोजाङै खोनासं दा मिटिंआव बायदिसिना कुइसन खालामगोन मानसिफ्रा नोंखौ बिनि सोंनायनि फिननायखौ गाबा मोखां होनानै बुंबानो जाबाय औ नार्जि बुदाङा बिदि नार्जि बुदाङा बिदि खालामदोंमोन नार्जि बुदाङा आंखौ खुदुमदोंमोन होननानै बुंबानो जाबाय नाथाय नार्जि बुदाङा आं खुदुमाखै होननानै बुंबा आं मा बुंगोन बेखौबो आं फोरोंनांगौ जाहैबायना बेखौबो आं फोरोंनांगौ नोंनो दे जागोन आं जि बुङो बुंगोन मानसिफोरनि नोजोराव गावखौनो मोजां खालामनो गोसो जादोंबा दिनै नोङो गाबा मोखाङै बुंबानो जाबाय नार्जि बुदाङा ओरै थोरै नार्जि बुदाङा ओरै थोरै होननानै मिथिबाय जागोन दे आफा मिटिंआव आंबो थांफागोन आफा नाङा मानो मिटिंआव फैलाबायनांगौ जाखो रावबो फैनाङा नोंसोरो नोमाजों आंजोंनो थांगोन नाथाय मिटिंआव माबा मोनसे जायोब्ला मानो जानांगौ जाखो नोमफाया जेबो जायाना नंखाय ओरैनो मिसआन्डारस्टेन्डिं जानायावसो मिटिं खुंदों अमा राजाया जेबो गिनांगौ गैया थां शपिं खालामै थां आं फैसा हरगोन बेसेबां नांगौ मागोनि आं जेबो बाया आफा बेफोरबायदि गोल्डेन चान्सखौ मोनबाय थाया थां मा नांगौ आंनि एटिएम खौ लानानै थांबानो जाबाय पिनखौ आं दा मेसेज खालामना खोन्थाहरगोन जागोन दे आफा मिटिंनिफ्राय मोजाङै मोजां फैबानो जाबाय नों जेबो सिन्था खालामनाङा मा जाखो हापां
दिनै नोंनि थाखायनो आङो मिटिंआव थांनांगौ गोनां जाबाय। ओरैनोथ' आं मालायनि मिटिंफोरखौसो सामलायनानै होयोमोन, बिजिरनानै होयोमोन। दिनै नोंनि थाखाय आयु मा जाबावगोन आं नोंजों नारजि बुदां? आंनि जेबो गोरोन्थि गैयालै हाफां, आंनि जेबो गोरोन्थि गैयाना। बानलु बेदांनाव सोंबानो जाबाय। मा? आंनाव? बानलु बेदांखौ गेजेराव लाबोथारनाङा नोङो। नोंजों सिख्ला एदावबायना लाहैदोंमोन दा। मोनबाय दा मस्लाया। अमा राजाजोंखि हागोन। माबायदि बाथ्रा दिहुनगोन बियो। सैथोआ जेब्लाबो जै जाखायो। थौ। बानलु बेदां, मिटिंआव फैनाङा दे नोंसोरो। मानो थांनाङा? बेफोरबायदि मिटिंआव थांनानैलाय माथो खालामहैनो? कलेजफोराव थां। दिनै जोंना क्लास गैया। मालाय माथोबाव न'आवनो था आरो। नङाबा आबैमोनाव बेरायहैथां होनबाबो मिटिंआव फैनाङा। मिटिंआव मोजां गाज्रि बिराद रायलायनाय बाथ्रा माबा माबि ओंखारो। बेनिखायनो दा फै। जागोन दे। बानलु बेदां, आं नोंनि थाखाय दै गुदुं फुदुंनो रोंबाय। 46.3 सेन्टिमिटार गुदुं खालामनो खोन्थायोमोन ना, आं दिनै रोंबाय। अब्लाथ' मोजांनि बाथ्रा। होमबालाय आंनो बोनास होआ? मानि बोनास नांगौ नोंनोलाय? जेबो बोनास गैया आरो नोंनि आइडियाया मा एसेबां गाज्रि? माथो जोंलारिया आंनिफ्राय गोजानसिनसो जाबाय। मोनसे थिरजों गावनायाव जेबो जायाखैबा मोननै मोनथाम थिर लाखानांगौ। नाजाबाय था। माखौ नाजाबावनांगौ? बियो थांबाय जापानाव। होमबालाय माथो नोंबो जापानाव थांदो? नोंनि थिननाय मथे गासै मावजोबनांगौ आं। मा आं नोंनि दाहोना नामा? नोंलाय आंनिलाय मानो दाहोना जाबाय बायनांगौ जाखोसै? बेबायदि दिना दा सफैथों आरो इसोरा नोंखौ जोंलारिनि खालामनानै होथों। आरो आंहा दिनै आंनि बयफ्रेन्डखौ लोगो हमहैनाय आरो बयफ्रेन्डजों थिगसे नांलायनाय। हामफैदोलाय फिसा। मानोथो मैगं होफैलायखो? जेबो नङा, मैगङा आग्लायनानैसो दङमोन। बेखौनो आं लानानै फैदों। आयो थाम्फै फिसा, न'नि जानो गोनां मैगंखौलाय मानो होफैनांगौ जाखो? नाङा दे थाम्फै फिसा, लानानै थांफिन। आं जायफ्राखौ मैगं बायनो थिनहरखादों। जायफ्राया कलेजाव थांनो फैसायानो गैया, बबेनिफ्राय मैगं बायनानै लाबोनो बेलाय? दङ, बिफाया होलांदोंमोन दहाय 100 थाखा। बेजोंनो मैगं बायहैदों बियो। दाना 100 थाखायाव जेबो मैगंखौनो मोना। नों बेखिनि मैगंखौनो लादो। दे होमबालाय हरदो मैगङा। थाम्फै फिसा, न'नि मैगं थाइगंफोरखौ बिदि होफैबाय थानाङा दे। नोमा नोम्फाया मिथियोना मिथिया? मिथिबाबो बिसोर आंखौ जेबो होना। नोंसा बांद्राय मैगं बायनो हाया नालाय आं नोंसानो होफैदों। आंखौ जेबो गाज्रि साननाङा दे आयं। मानो गाज्रि साननांगौ जाखो थाम्फै फिसा? दे होमबालाय आं थांनोसै। दे नोंसानो मैगं होफैदों बेखौ जायफ्रानो खोन्थानाङा, नङाबा जायफ्राया दुखु मोनगोन। जागोन दे फिसा। आयो गथ'आ मोजांथार। बिमा बिफाया मिथिबासो मालाबा रायबायबायबा मा होननांगौ जाखो आंलाय? जोंहानाव सोरबा फैदोंमोन नामा? औ फैदोंमोन। सोर फैदोंमोन? नोंनिनो लोगो फैदोंमोन मोनसे फिसा खामानिनि थाखाय। दे आखाइ आथिं सुहैथाङाबा, आं नोंनि थाखाय था सोमलि रुनानै दोनदों। संख्रि साबो आराम फुदुंखाबाय आं। आं गाबोननिफ्राय हाजिरा मावहैगोन। बेसर फुनाय हाजिरा। जागोन दे फिसा, मोनसे नङा मोनसे मावाबालाय बहाथो उदैया बुंनो जोंनालाय, नङा होमबा? बे मैगंखौलाय माला बायहैखो नोंलाय? आंनाव एसे फैसा दङमोन, बेखौनो बायनानै लानानै फैबाय आं। थां आखाइ आथिं सुहैथां। नै आंहा साहाखौनो लोंहोहरनो बावबाय थाम्फै देलायखौ। आंबो जाम्बिसो। मा जालायखो? मानो मोखाङालाय आलु खामनाय बायदि? आयौ बाला! आंनि मोखांखौ आलु खामनाय बायदि होनबाय नों? बिमाखौनो बिदि बुंथारबाय नों? आयौ। मोखांखौ बोरैबा नुनायखायसो बुंदों दा। मोखाङानो खये खथे जाजोब्बाय। माथो आंनि खोथाफोरखौ एसे मानसिया रागाजोंनो ओंखारदों आं, मिथिबायना? ओरैबायदि रागाजोंनो गोदो उन्दैयाव नोंखौ मस्रायनाय बायदि मस्रायग्लुंजोबनो लुगैदों आं दिनै मानसिफोरखौ। मा जादों आयै, मानो मोजाङै खोन्थायाखै? आच्छा बुंलाय नोङो, न'नि आलु बायनानै दोननायखौ सोरनो हैखो नोङो? न'आवनो मैगं थाइगं गैया जादों, सोरनो हैखुमाखो नोङो? रावनोबो हैयाखै। आबैया खोन्थाखादों नोंखौ, मिथिबाय? आलु, फुलकबि, गाजर बेफोरखौ लानानै सोरनो हैनायमोन? मैयासो आङो मानसिफोरखौ थगायब्ला फैसा बुथुमना लाना फैनानै आं मैगं बाजार खालामनानै फैबाय। दिनै नों मालायनो हैलायथारबाय आयो? सोरनो हैदों खोन्थालाय नोङो? सोरनो हैबाय आरो मैगं बायनो हायि मानसिफोरनो? आयौ बाला, न'आवनो मैगं बायनो हाया। सोर दुखियाफोरनो हैखो नोंलाय? आयौ बाला, नोंखौ आङो मा होनबानो खर' गरम मानो खालामो नोंलाय? मानो बिदि नोङो, मानो बिदि? नोंखौ मालाबा रागा जोंबा आं खुफ्लेबायनो गोसो जायो आं, मिथिबाय?
मिथिबायना न'आवनो फैसा थाखा गैया नों मालायखौ अननो नागिरदों हा मालायखौ अननायनि सिगां गाव माहाजोन जाग्रोनांगौ गावनि उदैयाव ओंखाम गैयालासिनो मालायखौ माब्रै नोङो हेफाजाब खालामनो नांथालि नोंखौ दिनै मैगं बायनानै लाबोआबा गारां ओइ सन्थला बहा थांनो नागिरदों नोंलाय फोरला फोथा गामसा बिरखालायनाय माबालै अमा राजानि मिटिङाव थांनांगौनो बेवहायनो थांनो नागिरदों आंबो थांनो नागिरदों फै आंजों बाइकआव गाखोफानोबा फै आं नोंखौ उनाव दाब्लिं लागोन नांलायला नामा फै लाजिनाङा आरो नों आलु बायनानै होफैनो हायाबा नोंखौ आं दिनै बाहेरावनो फुथुगोन आंनाव फैसायानो गैया बबेनिफ्राय आलु बायनानै होफैनो आंलाय थागोन आं बाहेरावनो उन्दुनानै थांफैदेलाय मा एसे बिमाजों रायजाबाय थायो नोंलाय आंखौ गोसोथो आंखौ बिखायाव बोजबनानै ला होमबानो नोंखौ नोंनि बिमाया रायनाय नङा आंनि सिगाङाव गेसाव गोफोन डायलग होफैनाङा डायलग आं बायदि मानसियासो नों बायदिखौ गोसोथोदों नङाबा जोंफोरबायदि मानसिया नोंसोरबायदि नंखाय मानसिखौ बोरै गोसोथोनो नोंखौलाय सोर गोसोथोनो होदों आंथ' नोंखौ मोजां मोनाखैना नोंहासो आंनि उन उन मानो होनोब्ला नों जोबोद समायना आरो जाय बेसादा आंनि मेगनाव नाङो बेखौ आंनो नांगौ आं बिनानै मोनाबा सेख'नानै लाग्रायावबो दं बेनिखायनो नोंखौ आंनो नांगौ आं नोंनि महरखौ मोजां मोनो आरो नोंनि बडिखौ लाजियाबो मानो लाजिनांगौ जाखो आं नोंनो फैसाबो होगोन होननानै बुंखाबायना जेसेबां फैसा नांगौ एसेबां होगोन खालि खेबसेल' आंखौ मोजां मोनो गोसो थोयो होननानै बुंबानो जाबाय आं थैनानै थांगोन होनबाबो होना खानाय साबथिंजागोन नों आंखौ बुबाबो आं गिया नों आंखौ मा खालामो खालाम बांद्राय बाहादुरि खिन्थिनाङा बुं मागोनि मा नांगौ नोंनो आंनो जेबो नाङा मोनबाथ' लागोन नों बुं होनदों मागोनि मा नांगौ अननानै बुंनायावनो लानो बाला हगार आंनि गोदनाया गोमबोर सोरबा नुबा जारला जागोन रावखौबो गिया आं थांफैदेलाय आं नोंखौ गोसो थोयो आं जेखौ होदों बेखौ लागोन ना लाया नों नोंखौ गोसो थोआ दा नोंखौ मोजांबो मोना हगार होनदों आंनि खानायखौ मा खालामगोन नोंलाय हगार होनदों आं जेबो खालामनो हाया होमबाबो हगार बबेनि फैसा खुस्रालाय नों मानो थाम्फै देलायनि खानायखौ साबथिंदों नोंलाय हा आंखौ सिनायाखै नामा नों नोंसानि बिफाया माथो जोंहानि बिफाजोंनो लोगो आच्छा गोमबोर दासो सिनायदों मानो बिनि खानायखौ हमनानै लादों नों जों सेंग्रा सिख्लानि खोथाखौलाय मानो नांगौ मानो नांगौ सासे सिख्लानि खानायखौ हमदों नोङो आं सोङालासिनो थागोन ना खोन्थानोबो खोन्था नङाबा मोनफ्लांबायसो नों आंजों आदै थफिराम जेबो नङा नों जेबो साननाङा बेफोरखौ खोनाबायना मा होनदों थाम्फै देलाया बेनिखायनो गावनि लामा गावनिजों थां थाम्फै देलाय गिनाङा गोमबोरा नोंखौ मा होनदों बुं मोजाङै सोंनानै लाबाय मा होनदों आं थांनोसै ओइ बहा थांनो नागिरदों जेबो नङा बेखौ थांनो हो खोनाबाय ओइ गोमबोर एबारनिफ्राय एदावनाय नुनो मोननाय नङा आं नोंलाय सोर बा मा एसे अहंकारिलै बानलु बेदाङाबो पात्ता मोनस्लाबा माथो बिनि अहंकारिजों ओइ थाम्फै देलाय माबाफोर बुंदों नामा देलाय बुंलाय आंनो नोंखौ माथो बे गोमबोरा खानाय साबनानै लादों नों दिनैल'सो आंखौ बासायबाय बिनि उनाव गाबोनथ' नोंखौ मोननाय नङा समफोरथ' नोंखौ मोननाय नङा आं आंनि रैखाथि गावनो रैखा खालामनानै लानांगोन बेनिखायनो आंनो रावनिबो हेफाजाब नाङा आरो आंनि प्रब्लेमनि गेजेराव हाबनोबो नाङा जेब्ला आंनो हेफाजाब नांगौ जागोन होमबा आं गावनो आखाइ फोलावगोन बापावै नुबायना रायजोफोर दानि जुगनि गोरों गोरा गथ'फोरखौ मा होनबावगोन हेफाजाब होबाबो दाय होआबाबो सामलादा देन्जार गाजा गोजा माथो पापिफोरा ओइ सानबाय थालालै आंहा अमा राजानि मिटिङावसो गोबाव जालायलांसिगोन नुबायना दाय मावनानै मबाइलावसो बिजि ओइ नारजि बुदां औ मामोनलाय बा मामोनलायसो होननानै बुंदों नुबायना रायजोफोर सासे दुथां मानसिनि आखला माबायदि खोनासं नारजि बुदां दिनैनि बे बेलायाव मिटिं खुंनायनि जाहोनखौ नोंथाङा मिथिखाबाय नोंथाङा अमा राजानि बिनानावखौ खुदुमनायनि थाखाय दिनै बिथां अमा राजाया जोंखौ बिजिरनो दिनैनि मिटिंखौ खुंनो जोंखौ आखायाव होदों बेनिखायनो दा नोंथाङा मा बुङो बेखौ रायजोफोरनि सिगाङाव बेखेवनानै होनांगौ नोंथाङा हिनजाव थाखानानै गुबुन सिख्लाखौ मानो खुदुमनांगौ बिनि जाहोनखौ बेखेवनानै खोन्था औ बिनि जाहोनखौ बेखेवनानै खिन्था नाटकआ मोजां जाथारदों माथो मोजां क्लियार नुनाय बायदि भिडिअखौ खेबैनि र' बैथिंजाय थांना है माथो बेनिफ्रायनो क्लियार नुथारदों नारजि बुदां मानो फिननायखौ होआखै मानो आंनि नायल' जायल' सासेल' बिनानावखौ मानो खुदुमनांगौ नों खुदुमनायनि आन्दोआव मा जाहोन दंमोन नोंनाव मा फोरमान दङ खुदुमदों होननानै आंनि फिसाय नारजि बुदाङा नोंनि बिनानाव दावदैखौ खुदुमदों होननानै मा फोरमान दं फोरमान गैया ओइ दावदै खोन्थालाय आंसो मिथिगौ आंनि गोसोआव बेसेबां दुखु जादों आंहाबो मान दं सनमान दं आंबो सासे समायना बर' सिख्लासो ओइ
मोजाङै बुं आंहाबो दुखु दं आंहाबो दाहा दं दिनै आं गावखौनो लाजिंसिं मोनदों सासे हाबा जानाय हौवाया आंखौ खुदुमनायनि थाखाय बाप्पावै खुदुम मारदोसो ना नोङो नारजि बुदां थांगोनलै आं दानो देलाय आखाइ होलाय आंनि हौवाखौ माबायदि आखाइ होयो नोंनि आखाइखौ ओंखाम जानोबो दोननाय नङा आं मिथिबाय रावनावबो फोरमायनानै गैया आंनि हौवाया खुदुमदों होननानै नों बेखौ बुंनो हागोन नामा हाफां नोंनि हौवाया जौ फेबा हाफां बेमार जायो गासैबो हिनजाव माहारिखौ नों बायदि नुयो दिनै नारजि बुदा आंनि बिनानावखौ खुदुमदों गाबोन सोरनि बिनानावखौ खुदुमहैगोन गाबोन आंनि फिसाजोखौबो एदावनो हागौ अमा राजा बारा जाबाय नोंनि खोथाया आं सिरि थादों बे नङा जे गासैबो खोथाखौ नों बुंनो होनबानो हागोन लाजिनानै लाब गैया भाई नारजि भाई आंनि बिनानावखौ खुदुमनायनि साजाखौथ' नों लाखानांगोन नोंथ' माथो राजा हरिचन्द्र सानो गावखौनो सैथोनि राजा होननानै दिनै बहा थांगोन नोंनि सैथोआ दिनै बहा थांगोन नोंनि गोग्गाना लानाया मा दाना नोंबो थगायनो रोंग्रा जाबाय नामा नारजि बुदां आं गोदोबो थगायाखै दाबो थगाया आं बेखौनो बुंगोन जे नोंनि बिनानावखौ आं खुदुमाखै जायो नामा आंखौ एसेबां गाज्रि हमख्रबनानै खुदुमदों आंनि गुस्थियावनो सब खुदुमथादों बियो नुबाय आंनि बिनानावानो खुदुमदों होननानै बुंथारबाय बाप्पावै नारजि बुदां मा होनबावगोन नों बिनि सायाव नों खुदुम मारदों ना आं खुदुमाखै दाउदै नों आंखौ गोरोन्थि बुजिबाय आं नोंखौ खुदुमाखैथ' नों मानो बेफोरबायदि नंखाय बाथ्रा बुंदों बेफोरबायदि नंखाय बाथ्रा बुंनानै मा मोनगोन नोंलाय आं नंखाय बाथ्रा बुङाखै माथो नों आंखौ खुदुमदों आयौ बाला खुदुम मारखादोंसो नामा बिगुरा नारजि बुदाङा आं हले बुस्थुखौ नायोल' मा होननानै आंखौ खुदुमदों बियो एखेलावा लावा थिसखिवा होननानै आं खुदुम जाया होननानै बुंबाय थेवबो आंनि खोथाखौनो खोनासङा अब्ला आंहाबो मान दं सनमान दं आंनि खुदुमनायनि जास्टिसखौ आंनो नांगौ नोंखौ खुदुमाखैनो नों मानो खुदुमदों होननानै बुंनानै लाखो नों दाउदै नों लाजिया आरो बिदि बुंनानै लानो आंलाय मानो लाजिनांगौ जाखो आं खुदुम जाग्रा मानसिया मानो लाजिनांगौ जाखो आंनि बिनानावा मानो लाजिनांगौ जाखो मानो लाजिनांगौ जाखो दाउदैयालाय दिनै जुदि जास्टिस मोनाबा आं थैगोन बे फैलाव गुवार अख्रांनिफ्राय आं थैनानै थांगोन दाउदै आं दाबो बुङो आं नोंखौ खुदुमाखै नंगौ आं बै सानखालि मोनाबिलियाव एसे जौ लोंदोंमोन बिनि उनाव आं एसे मोसादोंमोन नाथाय आं नोंखौ खुदुमाखै दाउदै एखनब्ला जौ लोंबा आंहा हाफां बेराम जायो आरो आं हिनजावफोरखौ हाफां बायदि नुनो नागिरो जानांगौ बै दिनखालिबो आं नोंखौ हाफां बायदि नुदोंमोन थेवबो आं नोंखौ खुदुमाखै थगायनाया थगायदों रायजोफोर थगायदों आंनि बिनानावानो खुदुम जाग्रायानो गाबबायबा रुखु अब्ला नारजि बुदाङा दायनिगिरिखाना दायनिगिरिखौ साजा होनांगौ आरो सेन्देलनि माला गानहोनांगौ एवला सेन्देलनि मालाया बस गारियाव दोनदों आं नांगौ जाबा लायगोन देलाय माबायदि सेन्देलनि माला गानहोयो आंनि हौवाखौ रावनावबो जेबो फोरमान गैया नारजि बुदाङा दाउदैखौ खुदुमदों होननानै नाथाय नारजि बुदाङा आंखौ खुदुमदों खुदुमाखै माथो बेलाय खुदुमनोसो नागिरदोंमोननो माथो बेखौथ' खाथि खालानि मानसिफोराबो होनदों सन्थलायाबो होनदों गसाइ मोखां खाथियाव केमेराखौ होनो हाले आं जेबो मिथिया माथो नारजि बुदाङा दाउदैखौ खुदुमनो नागिरदोंमोन दालाय आंखौ खुदुमनो नागिराखै माथो आंखौ खुदुमथारदोंसो ओइ सन्थला नोंबोथ' बै दिनखालि दङमोन देलाय बुंलाय आं जेखौ बुंगोन सैथोखौनो बुंगोन दे नारजि बुदाङा जौ लोंनानै मोसाना माने हाफां सारनानै दाउदैखौ खुदुमनो नागिरदोंमोन नाथाय खुदुमासै नुबाय खुदुमाखैनो सन्थलाया सैथो खोथाखौनो बुंदोंना आरो नारजि बुदाङाबो बेखौनो बुंगासिनो खुदुमाखै होननानै खुदुमनाय आरो खुदुमनो नागिरनाय खोथायाथ' एखेयानो टेकनिकेलि नों सानलाय नोंनि हौवाया जुदि दाउदैखौ खुदुमनो मोननायमोनब्ला खुदुमगौ ना खुदुमामोन बै समाव अब्ला मा थिक गाबोनबो चान्स मोनबा खुदुमगोन बेनिखायनो भाइरासआ गोसारनायनि सिगां बेवहाय थाबैनो मुलि होनाया मोजां नारजि बुदाङा जोंनो जरिमाना होनांगौ जेबो जरिमाना होआ नों साला हिनजाव सानै साथाम लाग्रा मालाय सिख्लाफोरखौ बमलायनो नागिरग्रा मालायनि बयफ्रेन्ड गोनां सिख्लाफोरखौ गावनि खालामनो नागिरग्रा नोंखौ माबा बुंदों नोंलाय माथो आंनि बिनानावखौबो लाइन मारिनो नागिरो नाथाय नोंनि बिनानावासो आंखौ लाइ होयो दिनै बिदिसो बुंबाय नों सिगां आंनि बिनानावनो आइफन जासिनानै दुर्गा फुजा फैबाथाय खानाय बोनाय फैसा होनो दख'ना बायनानै होनो क्रिसमास फैबा खानाय कालार फुननानै होनो मागो फैबाथाय दख'ना बायफ्लाना होनो मबाइल बायनानै होनो बा सिख्लाफोरनो बायदिसिना होनानै सिख्लाफोरखौ गाब्रब होनाया बे नोंना बिराद गोथार खामानि जादों नामा बे मिथिङाव अमा राजानोसो खालामनांगौ रायजोफोर औथ' आरो अमा राजायाबो बारा थिग नङा आं मिथिनायाव अमा राजायाबो बिराद हिनजावफोरजों लाइन मारियो नारजि बुदाङाथ' बेस्रा खुदुमनो मोनबावाखै नाथाय बेहा माबे अंग'आव खुदुमनो मोनदों सोर मिथिगौ आंनिसिम दायखौ लाबोनाङा आं दिनैसिम रावखौबो खुदुमाखै आयौ बाला मोखाङावसो मानसावदों अमा राजाया रावखौबो खुदुमाखैना आयौ बाला
बांद्राय गाज्रि सोदोब बाहायनाङा मिथिङावलाय ओंखारखानांसिगोन ना जेथिया खोथाया ओंखारबायबा बे अमा राजाया मालायनि लान्जायखौसो जि हमदों गावनि लान्जायावबा मा मा जानानै दं मा फाथा रावखौबो खुदुमाखै होनखाया ओइ मोनदों होननानै बुंनाङा दिनैसिम रावबो हिनजावखौ नोजोर होआखै आं ओइ मानि खुसिलै अमा राजा गोसोखांदोंलां गुवाहाटियाव सिख्लाफोरजों लाइन मारिनो थांनायाव आंखौ लिंनायखौ माला लिंनाय आंलाय देलायथो नुबायना रायजोफोर नुबाय अमा राजानि आखला माबायदि गावनो गुन्दा मालायखौसो गुन्दा होनलायबावो ओइ अमा राजा नोंबोथ' खम नङाहाय आयौ बाला माब्रै नोङो बुंनो हाथारखो नोङो रावबो हिनजावजों लाइन मारियाखै होननानै आयौ बाला दा मोजाङै बिनि मबाइलखौ चेक खालामनानै नायबाय हिनजावफोरनि नाम्बार हिनजावफोरजों लन्थं पिक्सार शेयार खालामनायनायल' नुगोन ओइ अमा राजा दाया बुंनो थाङोबा नोंनासो बांसिन जागोन आं हले मा आंलाय रिपर्टिं खालामग्रासो आउचाबार उथायबानि लारु नोंसोर आंखौसो दाय साजायनो नागिरगासिनो ना दावदै मानसिफोरा नंखायसो बुंदों आदा नार्जि बुदां आंखौनो खुदुमथानो नागिरथारनाय बेबो नाया नाथा दा मानसिफोरा आंखौ नार्जि बुदांजों खुदुम जाफ्रामनाय होननानै आंखौ सानसिगोन आरो बदनाम खालामसिगोन आंखौ दा रावबो हाबा खालामनाय नङा आं खालामगोन सिरिथा नोङो आंखौ रावबो हाबा खालामनाय नङा आं थैगोन फासि नांनानै नुबाय आंनि बिनानावा थैनांगौबा मा जागोन गाराब्रा नार्जि बुदां गारा बेवहाय आंनि दायानो गैया आरो दावदैयालाय मानो थैनांगौ जाखो मानो होननानै बुङोब्ला आंखौ रावबो फसाया आंनि बिनानावा दिनै बदनाम जाबाय नों बिनि रिक्सखौ लागोन नार्जि बुदां नों आंनि बिनानावखौ जाहोगोन नोंनि बिनानावालाय बेसेथो बुरजा जायो बोसोरसेनि रासन हरनानै हरगोन आरो माथो बिदि नङा आंनि बिनानावनो उदैखौल' बुंहोबा जाया बेनि थैस' थांस'नि जिम्मेदारिखौबो लानांगोन बेनिखायनो आं सानो नार्जि बुदां आंनि बिनानावखौ हाबा खालामनांगोन औ हाबा लानांगोन माथो सिख्लाफोरखौ बदनामसि खालामनानै ओरैनो दोनजाया हाबा लाखानांगोन खोनाबाय रायजोफोरानो हाबा लानांगोन होननानै बुंदों खोनासं अमा राजा आं जेबो गिदिर दाय मावाखै आं जौ लोंनानै खुदुमनो नागिरदोंब्ला बेनि जिम्मेदारिखौ लानो राजि आं जेसेबां जुरिमाना नांगौ होगोन नाथाय बेफोरबायदि हाबा हुबानि खोथाखौ आं जेबो सिखार खालामनो हाया आरो बियो जेबो जुक्ति गोनां खोथा जायाखै बांद्राय जाबसिनबाय थाना आंनि सेराव माखौ लाजिदों नों नार्जि बुदां आंनि बिनानावखौ हाबा लानांगोन नों बेखौ बदनाम खालामबाय जेब्ला नों लाखानांसिगोन जुरिमाना होनानै मा लाब आंनो जुरिमाना नाङा थ' रायजोफोरा बिसार खालामगोन मानो होनोबा रायजोनि बुंनायासो रायजोनि डिसिसनासो लास्ट डिसिसन अब्ला मोनसे खामानि मावनोसै रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव दिनैनि बे मेलाव नुजाथिफैनो हानाय दिनै आं नैबे गावबुराया जोबनायाव बेखौनो आङो डिसिसन लानो सानबाय जोंहा दावदैयाबो हिनजावनि फिसा बैसो जायाखै नङा जाबाय हाबा हरनो सम जाबाय दा नार्जि बुदाङाबो जेब्ला दावदैखौ खुदुमनो नागिरबाय बा खुदुमबायानो बेखायनो जों लोब्बा लाखिनानै आरो बर' हारिनि फोलेराबो बिराद खम सासेयावनो सानै लानांगौ बायदि जानानै दं जोंबो बेफोरखौ बिराद सानै हयै बिजिरै दिनै दावदै फिसाखौ नार्जि बुदाङा हाबा खालामनांगौ आंनि बुंनाया एसेनोसै आरो हाबानि दिन थारिखखौबो जोंनो खालामनानै होगोन रायजो राजाफोरा बुंनायानो लास्ट डिसिसन जायो नोंथ' मिथिखायो नङा होमबा उपाय गैयाबाबो नार्जि बुदां आरो दावदैनि हाबाखौ जोङो थाबैनो खालामनानै होनोसै नङाबा दावदै फिसाखौ दिनैनो लानानै थांफादो आं हले दिनैनो थांफाखागोन नाथाय आं दावदैखौ आंसो मोजां मोनो आंसो हाबा खालामगोन नों सिरि थाथ'लाय उनाव माबा मोनसे जागोन नों बस ना आं बस अके बस बे खोथाखौ मालाबाबो जाहोआ माथो आङो हिनजाव गेदेर थानानै हिनजाव उन्दै लाबावनो आं थानायाव खानाय थिनाय बुफुजोबनानै होगोन नोंनि बिनानावखौ आंनि बिनानावखौ खानाय बुफुनो खोमोन दाइसेबो गनो मोननाय नङा खोनाबाय रायजोफोर हौवा हिनजाव लोगो नांनानै आंनि बिनानावनि जिउखौ जानो नागिरदों बेनिखायनो बिसोरनि हाबाखौ थाबैनो होनांगौ आरो हायोबा दिनैनो दोनहैनांगौ ना मा बुङो रायजोफोर नुबाय आफांगालि रायजोनिख्रुइ देरसिन रावबो जानो हाया आरो दिनैनि बेलायाव आङो मा रायजो इसोरनिख्रुइबो देरसिन जागोन आं दिनै मानो होननानै बुङोब्ला आंनि हौवाखौ आं रावनोबो राना नार्जि बुदां थौ थांनोसै बांद्राय खालामोबा पुलिस लिंहरगोन आंनि बिनानावखौबो आलाय सिलाय खालाम आंबो पुलिसनिख्रुइ बेसेबां गोजौ दं गासिखौबो लिंहरजोबगोन अन्नानै नोंथांमोना
खोथाखौ न'आव थांनानै सावरायहैबावदो आरो जाथाराबा रायजोफोरनि आखायाव गथायनानै होदो जों हाबाखौ होगोन अब्ला दिनैनि मिथिङा एसेनोसै गोजोन्थों